खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि। चिरां जिल्लानि राइन' क्लाब थाइकाजरानि बानजायनायाव जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। बे जोबथा गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिथां मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारीया बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि फैगौ दुर्गा फुजानि थाखाय गासै रायजो राजाफोरनिसिम बिथाङा गोजोन हामलायथि होयो आरो दानि फुजा होनायफोरखौ जिल्ला बेंगिरिनिसिम गासैखौबो फोरमायहरनो थाखाय बिथाङा खावलायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन एमसिएलए अमर बसुमतारी, सिइएम प्रमद बर'नि अएसटि सांग्रां ब्रह्म आरो सिएइचटि जसनावती बसुमतारी बिथांमोनहा। बे समाव चिरां काजलगावनिफ्राय रिलुस बसुमतारीनि खौरां। बिटिआर ओनसोलावबो दुर्गा फुजा जागायबाय जे मा बुंनो सानो नोंथाङा एसे बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा महरै? नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय जोंनि बिटिआरबासि आरो आसामबासि बा जोंनि भारतीय साफ्रोमबो नागरिकखौनो आं दुर्गा फुजानि हामलायथि हरबाय। बे दुर्गा फुजाया साफ्रोमनिबो न'खराव साफ्रोमबो सुबुंनो सान्थि लाबोथों आरो खौसेथि लाबोथों। जोङो जेन जै मै हादोरनि नागरिक हिसाबै थांना थानायनि बेलायावहाय रांखान्थि बेलायावहाय जौगानो हायो, बेखौनो आं बयनिबो आंनि नोंथांमोननि माबानिफ्राय मिडियानिफ्राय मेसेज हरनाय जाबाय। गेलेनायनि गेजेरजों सासे सुबुङा गावखौ जाफुंसार महरै दिन्थिफुंनो हायो। बेबायदिनो बिथाङा दिनै राइन' स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव थाइकाजरायाव मोनसे फुटबल बादायलायनाय खुंनो दिनै फाइनाल ग्राउन्डआव फैबाय। बे बिथाङा नोंथाङा मा बुंनो सानो? गोबां बिदिन्थि दङ। गेलेमु बिफाननि गेजेरजों समाज जौगाहोनायावहाय मैखोम बाहागो लानो हानाया जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावनो गोबां दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो, मा खारनाव मिथिया जोंनि बर' फिसाफोरा गेलेनायावहाय खोब सर्ट टार्मनि गेजेरावनो माबा मोनसे जाहोनावहाय प्रफेसनेलि जों बेखौ लानो हाया, आन्दायनो गोनां जायो। बेखौ जों रिसार्च खालामनायनि सम फैदों। खिन्थु नर्थ इस्टआवहाय फिजिकेलि बर' हारिया जे गेलेमु बिफानावहाय बिराद फिट, बेखौ दिनै भारतनि गेलेमु बिफाननि साफ्रोमबो गेलेग्रा बिथांमोना फोरमान होनो नागिरो। ओरैनोथ' जोंनि सरकारा मेलानि बेलायावहाय सापर्ट गैया। आं खोनादों जोंनि बेवहायबो मेलानि माबाखौ लादों होननानै। बेखौ आङो दा डिसिनो इनफरमेसन होनो नागिरदों। दिनैसो मिथिदों आङो। दा डिसिजों सावरायगोन आङो माबोरै बिथाङा पारमिसनखौ होखो। मानोना मेलानि गेजेरजों जे जोंनिया ड्राग एडिक्सना बारा जादों, बायदिसिना गाज्रि जाथाया जाबोबाय थादों, बेखौ जों मोनथिबोबाय दङ। गतिके आं दिनैसो मिथिदों जेरावहाय बेवहाय फैनायनि उनावसो मेला जादों होननानै। नङाबा आं गसाइगाव सप्तासेसो जाहैबायमोन केम्पिन जों थाहैनाया ओजों हल खालामनानै। दा फैनानै मिथिदों, ओंखायनो बेखौ डिसिजों सावरायनो नागिरदों। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।